आथिखालाव सोलिनाय बायदिब्ला बिटिसिखौ सालायोब्ला 4 बोसोरनि उनावनो बिटिसिआ जोबस्रांगोन। बिनिखायनो आं दिनै बुंदों जुदि बिथांमोन बायदि अफिसारा जोंनियाव 4 बोसोरनिबो बारा जुदि दिनै जिरायोब्ला अब्ला आं बुंगोन फिनिश जागोन। बिटिसि सरकारनि गोहोखौ थारैनो गुबुन हारियासो सालायगासिनो नामा? थि कुइसना बेनो जे बिटिसि गभर्नमेन्टखौ थारैनो गुबुन हारिनि अफिसारफोरासो सालायमारदों नामा? गोदानै जोनोम मोननाय बनसुखौ बिटिसिनि बारग' चिफ हाग्रामा महिलारी बिथाङा थांनाय 10 फेब्रुवारि खालाराव बर' रायजो राजाजों लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादा बरायनांगौ होननानै खावलायदों। दिनै आबसुआ सेपारेट स्टेट नांला होननानै जिहेतु सुक्ति खालामनानै फैखाबाय लास्ट एन्ड फाइनाल कम्प्रेहेनसिभ होननानै बेवहाय गोदान संगठन दिनै जन्म जादों बेखौ आबसुआ वेलकामसो खालामनांगौमोन। जोनोम मोननाय बड' नेशनेल स्टुडेन्ट इउनियनखौ बिटिसिनि बारग' चिफ हाग्रामा महिलारी बिथाङा थांनाय 10/2/22 मायथाइनि बिटिसि एकर्ड दे खालि बर' रायजो राजाजों लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादा वेलकामसो खालामनांगौ होनना बुंनायनि सिङाव मा थाखुमानो हागौ? एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा बड'लेण्ड बिनायनि दाबिखौ दोनथ'दोंसो होननानै फोरमायदोंमोन। बड'लेण्ड सोमावसारनाया दिनै जेरैबायदि मोनसे थासारियाव थाफैबाय जोंनि बे सोमावसारनायखौ जों उननि समाव आरोबाव जोङो लांबावनांगोन। दा बे जिहेतु जोंहा दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि दिपेन बर' बिथाङा बुंखादों जे जोङो बड'लेण्ड बिनायखौ दोनथ'दोंसो नांगौ समाव जोङो बड'लेण्ड बिनायनि हाबाफारिखौ जों जुरिजेनगोन। बिटिसिनि पिडिएसडिसि आरो बिडिअ गैया नामा बर'फोरनि गेजेराव? नाम्बार 1 आं बेखौनो होदोंमोन जे सार्कोल अफिस जोंहा बिटिसिनि गेजेराव 19टा सार्कोल अफिस दङ आरो बेयाव बिनि अफिसारफ्रा जोंहा 19 जनबो गुबुन हारिनि अफिसार सासेबो बर' गैया आखायाव लादों। बिथांनि सोंनाया जाबाय गोदानै जोनोम मोननाय बड' नेशनेल स्टुडेन्ट इउनियनखौ बिटिसिनि बारग' चिफ हाग्रामा महिलारी बिथाङा थांनाय 10/2/22 मायथाइनि बिटिसि एकर्ड दे खालि बर' रायजो राजाजों लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादा वेलकामसो खालामनांगौ होनना बुंनायनि सिङाव मा थाखुमानो हागौ? आं बिनि फिनखौ ओरैबायदि होनो नाजागोन। दिनै नाथाय आं गिबियावनो बुंदों दे हाग्रामा महिलारी बिथाङा बे बाथ्राखौ मानो बुंदों आं बिनि गोसो सिङाव हाबनानै आं मोनथिया। अब्लाबो आं बिथाङा जिहेतु बुंबाय आरो नोंथांमोना जिहेतु सोंबाय बिनि फिनखौ आं ओरैबायदि होनो नाजागोन जिहेतु दिनै जोंहा बर' रायजो राजानि गोसो मैखुन सिङावहाय दासिमबो बड'लेण्डनि जिथु स्पिरिटआ दङ। बड'लेण्डखौ जों जिहेतु दाबो मोनाखै आरो जिहेतु जोंहा दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि दिपेन बर' बिथाङा बुंखादों जे जोङो बड'लेण्ड बिनायखौ दोनथ'दोंसो नांगौ समाव जोङो बड'लेण्ड बिनायनि हाबाफारिखौ जों जुरिजेनगोन। बे थिग बेबायदिनो जिथु जोंहा बड'लेण्डनि थाखाय नांगौ दङ बेखौनो लानानै जुदि जायफ्रा दिनै बनसुखौ दाबाय बिथांमोना जुदि गमामायैनो जुदि बड'लेण्डनि थाखाय नांनो ओंखारबोदोंब्ला दिनै जिहेतु रायजोआ बड'लेण्डनि स्पिरिट दंखायो बड'लेण्ड बिनायाव आगोलबो आरो उनावबो जिहेतु हेफाजाब होलांबाय थालांगोन आरो जायहा बड'लेण्ड बिदों जायहा बड'लेण्ड बिगोन बिथांमोनखौ रायजोआ दिनै एक्सेप्ट खालामो आरो वेलकाम खालामो। थिग बेबायदिनो जुदि गोसो गोथारै दिनै बनसुखौ जायफ्रा जोनोम होबाय बिथांमोना थारैनो बड'लेण्ड बिमारनो थाखाय बड'लेण्डनि थाखाय नांमारनो थाखाय जुदि ओंखारबोदोंब्ला बिथांमोननि एक्टिभिटिस बिथांमोननि मिशन एन्ड भिजनखौ नायनानै हयथ' रायजोआ वेलकाम खालामनांगौ होननानै हाग्रामा महिलारी बिथाङा निस्सय बुंदों आरो जिथु रायजोआ एक्सेप्ट खालामगोन फैबाय थानाय समावबो जिथु बड'लेण्डनि थाखाय नांबावनांगौ फैबाय थानाय समाव मोजां पार्टि मोजां एस'सियेसनफ्रा जुदि बड'लेण्ड बिनायाव नाङोब्ला आरो बाहागो लायोबा निस्सय रायजोआ वेलकाम खालामगोन आरो दुलाराय बर' फरायसा आफादाबो जिथु स्पिरिटआ दंखायो फैबाय थानाय समाव जुदि बड'लेण्डनि थाखाय नाङोब्ला आरो बिफिननो गोनां जायोब्ला जोङो सोमावसारनो गोनां जायोब्ला ज' जालायनानै खामानि मावनायखौसो हयथ' लुबैदों हाग्रामा महिलारी बिथाङा बिनि थाखाय बुंदों जे जिहेतु रायजोआ गनायखायो एक्सेप्ट खालामखायो बिनि थाखाय बे खोथाखौ बुंदों होननानै आं दिनै नोंथांमोननि गेजेराव बेखौनो थि कुइसना बेनो जे बिटिसि गभर्नमेन्टखौ थारैनो गुबुन हारिनि अफिसारफ्रासो सालायमारदों नामा? बिटिसि एडमिनिस्ट्रेसनखौ सालायनो थाखाय बर'आव थोजासे अफिसार गैया नामा? बिनि फिनखौ नागिरदों। बिनि फिनखौ आङो दाख्लैबो होखाबाय जे बिटिआर एकर्ड जानायनि उनावबो दिनै जों थोजासे मेक्सिमाम जोंनि बर' अफिसारफ्रा एडमिनिस्ट्रेसनखौ दिनै सालायनो मोनाखै। नाम्बार 1 आं बेखौनो होदोंमोन जे सार्कोल अफिस
जोंहा बिटिसिनि गेजेराव 19टा सार्कोल अफिस दङ आरो बेयाव बिनि अफिसारफ्रा जोंहा 19 जनबो गुबुन हारिनि अफिसार सासेबो बर' गैया बेखौ आं दिनै बुंदोंमोन दाख्लैहाय बुंदोंमोन अब्ला दिनै बे सार्कोल अफिसाव गोबां हानि मेजर खामानिफ्रा जायो गोबां लेन्डनि मेजर खामानिफ्रा जायो अब्ला जों माबोरै पजिटिभखौ मोनगोन बिटिआर एकर्डनि उनावबो दिनै जों आरो बेखौबो नुबावदों प्रजेक्ट डाइरेक्टर पिडि जायहा दिन डिस्ट्रिक्टआव सासेल' थायो बिथांमोननि गेजेरजोंनो गोबां गामि लेभेलनि डेभेलपमेन्टफोरा जायो नाथाय जों दिनै बिटिआर एकर्डनि उनावबो सासेबो बर' पिडि जोङो दिनै मोननो हायाखै आरो बेखौबो आं बुंबावदों जे ब्लक डेभेलपमेन्ट अफिसार जायफोरा दिनै 33 जन दङ दिनै बेयावहाय 14 बर' अफिसार बिडिअ'आ दङ अब्ला आरो बिनि गेजेरावबो गोबांखौ दिनै बाहेरायाव हरनो नागिरनायखौ जों दिनै एसेब्लाबो जों मोनथिनो मोनदों अब्ला दिनै बिथांमोना जे मेक्सिमानानो दङ अब्ला जाय दिनै जोङो बिटिआर एकर्डखौ इमप्लिमेन्ट खालामनायाव माबायदि जोङो पजिटिभ मोनगोन नेगेटिभ मोनगोन ना पजिटिभ मोनगोन नोंथांमोनाबो एसे साननानै नायदो बिटि सेक्रेटारियेटआव जोंहा गोबां स्पिरिट गोनां सासे अफिसारफोरा दङ नाथाय जोङो बिथांमोनखौ जोङो गोजौआव लांनाय नुवाखै आरो जों बिथांमोननो मोजां आहनखौ जों होनाय नुवाखै बिनिखायनो आं दिनै बुंदों जुदि बिथांमोन बायदि अफिसारा जोंनियाव 4 बोसोरनिबो बारा जुदि दिनै जिरायोब्ला अब्ला आं बुंगोन फिनिश दा गेम गोबां खामानिफ्रा आद्रा जानानै थागोन आरो एमसिएलए इएम बिथांमोना दिनै मिथिगौ जायफ्रा गभर्नमेन्टआव दङ बिथांमोना दिनै खुगाखौ बेखेवनो हायाब्लाबो बिथांमोना मा प्रब्लेम जागासिनो दङ बिथांमोन दासिमबो मिथिगौ बिनिखायनो आं नोजोर होनो खावलायदों जोंनि जाथिनि संगठनफोरखौ जाथिनि माहारि आफादफोरखौ बेफोरखौबो जाय जेरावखि थाया मानो सोर अफिसारा बबेयाव जिरायनानै दङ बिथांमोनखौ नोजोर होनो आं दिनै खावलायहरदों बड'लेण्ड बे आर'नाइ रादाबनि गेजेरजों